खुलुमबाय लोगोफोर, बिहार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 10,000 रांनि चेक राननानै होदों। मैयानिफ्राय 65थि मिरुआरि बड' साहित्य सभा जथुम्माया जागायबाय। सा 4,374 बिजाथिफोरा एडिआरि ग्रेड 4 नि थिसनथाइ लाइजाम मोननो हादों। मरिगाव बिजिरसालिया पक्स' केसआव सानै दायनिगिरिखौ 14 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। आसाम सरकारा जिउ गोमाजानाय एसएसए टिकादार मावफारियाफोरनि नखरनो खेबसे हेफाजाब होयो। मणिपुराव हेर'इनजों लोगोसे ड्राग्स फालांगिरि सानै हमदों। आसामा मोनद' हारिफोरनि थाखाय ट्राइबेल स्टेटासनि सायाव मिरुनो गोसोखां बिलाइ गथायगोन। गवालपारायाव 10 बोसोरसोनिफ्राय बेरामिफोरखौ फाहामथाय होनायनि उनाव नंखाय डक्टरखौ खानाय जादों। हिमाचल प्रदेशनि सिरमौर जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव बास जाब्रबथाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मुख्यमन्त्री महिला उद्यमिता बिथांखिनि गेजेरजों 10,000 रांनि चेक राननानै होदों। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय 44 नं गरेस्वर बिधान सभा बियाबनि सुक्लाय सेन्ट्रेल स्टेडियामाव मुख्यमन्त्री महिला उद्यमिता आसनिनि गेजेरजों गासै 33,816 आइजोफोरनो गिबि खेबनि थाखाय 10,000 रांनि चेक राननानै होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। नैथि खौराङाव दङ। मैयानिफ्राय गेदेर थुनलाइयारि जथुम्मानि 65थि मिरुआरि बड' साहित्य सभा जथुम्माया जागायबाय। मैया नैथि सान। बरलावगावनि थेंफाख्रि फोथाराव सानथामसिम सोलिनाय बर' साहित्य सभानि 65थि मिरु जथुम्माया मावख'आरि महरै जागायबाय। बड' साहित्य सभानि 65थि मिरु जथुम्मानि गिबि एजेन्डा महरै BTC मावफुं सोद्रोमा धीराज बरगयारी मनेश्वर ब्रह्मआ मेम'रियेलनि गाहाय दरखंखौ बेखेवनानै होयो। बेखेवनाय हाबाफारियाव बड' साहित्य सभानि गिबि मावख'गिरिफोरनि अनगायैबो थुनलाइ मोजां मोनग्रा सुबुंफोराबो नुजाथिदोंमोन। पद्मल'चन बर' गोसोखां गाहाय दरखंखौ चिरांनि कमिसनार जतिन बराया बेखेवनानै होयो। बेनि उनाव मनेश्वर ब्रह्मआ गोसोखां गाम्फा गाहाय जौसांखौ गायसननाय जायो। जयकुमार ब्रह्म गोसोखां थान्दैफोरा नुजाथिफैयो आरो महिनी बसुमतारी गोसोखां दिन्थिफुंनायखौ बेखेवनाय जायो। बेनि उनाव गेदेर थुनलाइयारि जथुम्मानि गाहाय जौसाङाव खन्थाइगिरिफोरनि जथुम्मा खुंनाय जायो, जेराव लाइमोन आरो रोंगौथि गोनां लिरगिरिफोरा बाहागो लायो। बेनि उनाव ड्रिम्स टु डेस्टिनेशन स्ट्रेटेजिज फर साक्सेस इन कम्पिटिटिभ एग्जाम्स मुंनि मोनसे सावराय जथुम जायो। मख'नो गोनांदि 40 लाख रांसो रां बावजाजों खुंजानाय बे मिरुआरि जथुम्मायाव दिन्थिफुंनाय ओनसोलाव गुबुन रावनि बिजाबफोरखौ दिन्थिनाय 500सो गलाफोर दं। लोगोसे हारियारि जाग्रा आदार आरो आखाइजों दानाय सि-जोम फान्नायनि राहा खालामनाय जादों। बेनि अनगायैबो बे जथुम्मा थावनियाव फालांगियारि मेलाजों लोगोसे थुनलाइ, धोरोमारि, आसार-खान्थि आरो गाहाय हारिफोरनि हारिमुआरि दोरोंफोरखौ दिन्थिफुंनाय हाबाफारि लानाय जायो। फारसेथिं बर' साहित्य सभानि मिरु जथुम्मायाव हादोरनि गुबुन हादोरसाफोरजों लोगोसे नेपाल, जापान आरो बांलादेशनिफ्राय थुनलाइ गोसो गुदुं आरो थान्दैफोरा बाहागो लागोन। बे हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 10 जानुवारियाव जानो गोनां गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। मख'नो गोनांदि बरलावगावआव जानाय बर' साहित्य सभानि मिरु जथुम्मानि जथुम्मायाव लोरबां इन्टारनेट सिबिथायनि सायाव अजद दैखांनाय जादों, जायनि थाखाय गुबैयै खौरां बिजोंनि मावथिफोरा खौरां फोसावनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। गुबैयै इलेक्ट्रनिक मिडियानि खौरांगिरिफोरा खौरां दैथायहरनो थाखाय 5 किल'मिटारसिम थांनो गोनां जादों। डिजिटेल मुगा थासेयावबो बर' साहित्य सभानि मिरु जथुम थावनियाव लोरबां इन्टारनेट सिबिथायखौ फोसाबनायनि थाखाय बानजायग्रा आफाद आरो मिरु खुंथायनि नोजोराव लाबोदों। थामथि खौराङाव दङ। सा 4,374 बिजाथिफोरा एडिआरि ग्रेड 4 नि थिसनथाइ लाइजाम मोननो हादों।
शुक्रबाराव आसाम थोंजों थिसनथाइ आनजाद एडिआरि ग्रेड 4 नि सिङाव गासै सा 4374 बिजाथिफोरा थिसनथाइ लाइजाम मोननो हादों। गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला गासै थिसनथाइ हाबाफारिखौ बोसोरसेनि गेजेरावनो फोजोबनाय जादों आरो बेखौ लाथिख'नाय गैयाजासे खालामनाय जादों। बिथाङा बुङो दि सरकारा पारदर्शी आरो थि समाव थिसननायनि गेजेरजों गावनि समायखिराफोरखौ जाफुंहोनो गोसो होदों। मोनसे नेमखान्थि गोनां हाबाफारि खुंनाय जायो जेराव सायख'जानाय बिजाथिफोरा मन्थ्रि, मावख'गिरि आरो गुबुन मानगोनां सुबुंफोरनि नुजाथिनायाव गावसोरनि थिसनथाइ लाइजामखौ नाजावो। बे हाबाफारियाव मुलाम्फा मोनगिरि आरो बिसोरनि नखरफोरनि गोबां सुबुं थुबुर जादों। गिबि मन्थ्रिया सायख'जानाय साफ्रोमबो बिजाथिफोरखौ साबायखर बावो आरो बुङो दि सरकारा गुन आरो थार बिजिरनायनि सायाव बिथा खालामनानै साख्रिनि खाबु होलांबाय थागोन। ब्रैथि खौराङाव दङ मरिगाव बिजिरसालिया पक्स' केसआव सानै दायनिगिरिखौ 14 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। मरिगावनि मोनसे स्पेशेल कर्टआ सानै सुबुंखौ प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुएल अफेन्सेस पक्स' एक्टनि सिङाव गुबुन गुबुन केसआव दायनिगिरि महरै हमदों। लावरिघाट पुलिस थानाजों सोमोन्दो थानाय गिबि केसआव रसिदुल इस्लामखौ पक्स' एक्टनि सेक्सन 8 नि सिङाव दायनिगिरि खालामनाय जादों। बिनो 4 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा होनाय जादों आरो 5,000 रांनि जरिमाना फोनांनाय जादों। नैथि केसआव असरफुल इस्लामखौ पक्स' एक्टनि सेक्सन 4 आरो इन्डियान पेनेल क'डनि सेक्सन 366 नि सिङाव दायनिगिरि खालामनाय जादों। बिथाङा गासै 14 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा आरो 15,000 रां जरिमाना मोनदों। सानैबो दायनिगिरिफोरा गथ'सा रैखाथि केसफोराव बिजिरसालिनि गोख्रों खामानिफोरखौ दिन्थियो। बाथि खौराङाव दङ आसाम सरकारा जिउ गोमाजानाय एसएसए टिकादार मावफारियाफोरनि नखरनो खेबसे हेफाजाब होयो। हादोरसा सरकारा सर्व शिक्षा अभियान (एसएसए) नि सिङाव खामानि मावनाय थैनाय टिकादार फोरोंगिरिफोर आरो मावफारियाफोरनि नखरनो राङारि मदद होदों। हेफाजाब राननाय हाबाफारिखौ काहिलिपारायाव थानाय एसएसए मावख'आव खुंनाय जादोंमोन, जेराव सा 50 थैनाय टिकादार मावसोमाफोरनि नखरफोरा खेबसे हेफाजाब मोनो। मोनफ्रोमबो नखरनो 5 लाख रां राङारि मदद महरै होनाय जादों। सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बे हाबाफारियाव बाहागो लानानै बुङो दि हादोरसा सरकारा दासिम 368 जिउ गोमाजानाय एसएसए टिकादार मावफारियाफोरनि नखरनो दासिम 18.60 कौटि रां खरसा खालामनानै एखे रोखोमनि राङारि हेफाजाब होदों। डक्टर पेगु बिथाङा टिकायारि फोरोंगिरिफोरखौ रेगुलार खालामनायनि जेंनाखौबो नोजोर होनानै बुङो दि दासिम 8,000 सो एसएसए फोरोंगिरिफोरा रेगुलार थिसनथाइखौ आजावनायनि अनगायै कन्ट्राक्चुएल स्टाफ महरै थानो सायख'दों। द'थि खौराङाव दङ मणिपुराव हेर'इनजों लोगोसे ड्राग्स फालांगिरि सानै हमदों। मणिपुर पुलिसआ रैखाथि हानजा आरो रेभिनिउ इन्टेलिजेन्स डाइरेक्टरेटजों लोगो नांनानै सानै सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदों आरो चुराचान्दपुर जिल्लायाव गोबां बिबांनि हेर'इन जब्द खालामो। बे अपारेशना 7 जानुवारि खालि मौकाट गामि आरो सिंगनघाटनि गेजेराव थानाय ओनसोलाव जादों। पुलिसआ सन्देह गोनां सुबुंफोरनिफ्राय 320 साबोननि केसआव दोनखोमानानै दोननाय 4.3 किल'ग्रामसो हेर'इन बोखांनो हादों। हमजानाय सुबुंफोरखौ हांकानकाप आरो कुबजामलाल होनना सिनायथि मोननाय जायो। सिग्रोमनाय समाव गंसे साखा खबब्रै बलेर' गारि आरो गंसे साखा खबनैखौबो जब्द खालामनाय जादों। डाइरेक्टरेट अफ रेभिनिउ इन्टेलिजेन्सआव केस होनाय जादों, जाय ड्राग्सनि नेटवर्कजों आरोबाव सोमोन्दो दं बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ सोलिबाय थागोन। मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे जब्दखौ मणिपुरनि हाजो जिल्लाफोराव फेग्रा मुवा बेसाद फालांगिखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि मोनसे बाहागो। स्निथि खौराङाव दङ आसामआ मोन 6 हारिफोरनि थाखाय ट्राइबेल स्टेटासनि सायाव मिरुनो गोसोखां बिलाइ गथायगोन। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ शुक्रबाराव बुङो दि हादोरसायाव मोन 6 हारिफोरखौ शिड्युल्ड ट्राइब (एसटि) थाथाय होनो थाखाय गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय दाबिखौ लानानै हादोरसा सरकारा मिरु सरकारनिसिम गांसे गोसोखांलाइ दैथायहरनो थियारि खालामगासिनो दं। आथिखालाव गुबुन गोग्लैसोनानै थानाय थाखो (अबिसि) थाखोनि सिङाव थाखो खालामजानाय मोन 6 हारिफोरा शिड्युल्ड ट्राइब महरै गनायथि होनो नागिरदों, मोनसे थांखि जायनि सायाव गोबां बोसोरनिफ्रायनो सावरायनाय जाबोगासिनो दं। आसाम सरकारा बे आयदानि सायाव मोजाङै नायबिजिरनायखौ फोजोबबाय आरो थाबैनो गोदान दिल्लीयाव मिरु नखर बिफाननो गथायनो गोनां गोसोखांलाइखौ जोबथा महर होदों।
रिपर्ट थियारि खालामनायनि सिगां हादोरसा सरकारा रिजार्भेशन खथा थाखानाय अबिसि आरो ट्राइबेल हान्जाफोरनि सायाव जानो हाथाव गोहोम आरो अबिसि फारिलाइनिफ्राय मोनद' हारिफोरखौ बोखारनायनि उनाव रिजार्भेशन जौखोन्दो बायदि गाहाय आयदाफोरखौ नायफामदों। श्री फेगु बिथाङा दाबिखौ लेगेसि इस्यु होननानै फोरमायदों आरो बेखौ राजखान्थियारि खालामनो नाङा होनना बुङो, जेराव फोरमायथियाव जेबो गिदिर सोलायनाय गैया, जेराव गोनांथि जायो बेयाव धैर्यात्मक फोसाबनाय जायो। फैगौ हादोरसा बिसायख'थिनि सिगां बे गोसोखांलाइखौ मिरुनो दैथायहरनायनि आसा दं। सरकारा बुङो दि थांखिया मोनसे मोजां आरो संबिजिरारि राहा दिहुन्नाय, जाय रिजार्भेशन खान्थियाव समाजारि न्याय आरो समानथिखौ लाखिगोन। 8थि खौराङाव दङ गवालपारायाव 10 बोसोरसोनिफ्राय बेरामिफोरखौ फाहामथाय होनायनि उनाव नंखाय डक्टरखौ खानाय जादों। पुलिसआ शुक्रबाराव फोरमायदों दि गवालपारा जिल्लायाव सासे सुबुंखौ देहा फाहामगिरि होननानै फाव दिन्थिनाय आरो 10 बोसोरसो बेरामिफोरखौ फाहामथाय होनायनि दायाव हमनाय जादों। दायनिगिरिखौ माजुलि जिल्लानि नया बाजारनि थागिरि सन्जीब वैद्य होनना सिनायथि मोननाय जादों। खौरां मोन्नाय बादिब्ला बिथाङा गावखौनो डक्टर सन्जीब वैद्य होननानै सिनायथि होदोंमोन आरो दुधरा ओनसोलाव फाहामथाय होदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला वैद्यआ दुधनैत, बक' आरो साइगावनि गोबां फार्मेसीफोराव बेरामिफोरखौ नायदोंमोन, जेराव बिथाङा जेबो गनायजाथाव मेडिकेल डिग्री गैयालासेनो रोंगौथि गोनां देहा फाहामगिरि महरै खामानि मावदों। सुलुंनिफ्राय खौरां मोन्नायनि उनाव बे हमनायखौ खालामनाय जादों। दुधरा पुलिस थानानि बिबानगिरिनि दैदेननायाव पुलिसनि हान्जाया बिथांखौ फ्रेन्स मेडिकेलाव हमनो हादों। बिबानगिरिफोरा बिथांनि बेरेखायै भारतीय न्याय संहितानि गोबां दफाफोरनि सिङाव रोंगौथि गैयाजासे मुलि खालामनायनि थाखाय केस होदों। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि वैद्यआ 3थि डिभिजनावल' मेट्रिक उथ्रिसारदोंमोन आरो बिथांनाव जेबो गनायजाथाव मेडिकेल फोरमान बिलाइ गैयामोन। बिथाङा बेसे गोबाव प्रेक्टिस खालामगासिनो दंमोन आरो बेयाव सोरबा लोब्बा दं ना गैया बेखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 9थि खौराङाव दङ हिमाचल प्रदेशनि सिरमौर जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव बास जाब्रबथाय। शुक्रबाराव सिरमौर जिल्लानि हरिपुरहारनि साखाथियाव गंसे गावारि बासआ गोथौ हाखराव गोग्लैनायनि जाहोनाव खमैबो सा 8 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। बे बासआ कुपवीनिफ्राय सिमलासिम थांगासिनो दंमोन आरो बेयाव 30निफ्राय 35सो दावबायारिफोर दंमोन। बेयो लामानिफ्राय मोनसे हाजो बाहागोआव फिसलायदों आरो गोथौ हाखराव गोग्लैलांदों। बे जाब्रबथाया मोनसे गोजान हाजोआरि ओनसोलाव जादों। पुलिस आरो जायगानि सुबुंफोरा जाथाय जायगायाव सौहैयो आरो थाबैनो रैखाथि होनाय खामानिखौ जागायो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालिफोराव लांनाय जादों। चिफ मिनिस्टार ठाकुर सुखविन्दर सिंह सुक्कुआ जिउ गोमानायनि सायाव गोथौयै दुखु फोरमायो। बिथाङा मावख'गिरिफोरखौ जोखोम जानाय सुबुंफोरखौ साबसिन देहा फाहामथाय होनो आरो थैनाय सुबुंफोरनि नखरनो आबुं हेफाजाब होनो खावलायो। बिथाङा रुंसारि जानाय सुबुंनि गोजोननि थाखाय आरो नखरफोरनि थाखाय बोलो मोननो थाखाय आरज गाबहरो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।